क्रिकेट गेलेनायावनो जिउ गोमादों सासे सुबुङा। बे जाथाया जादों बङाइगाव जिल्लानि मानिकपुराव। मोनसे क्रिकेट बादायलायनायाव सोमजिदों बे दुखुनांथाव जाथाया। सासे सुबुङा क्रिकेट बल हमनो नाजानायाव फाक्का इन्जुराव सौग्रावनानै दुखुनांथावै थैनायखौ बजबना लानांदों। फालेंबारि आरो पाटिलादहा बास स्टेन्ड गलादार गुथुमनि गेजेराव गेलेनाय जादोंमोन बे क्रिकेट बादायलायनाया। मिथिनो मोननाय बादिब्ला एक्साइज आबखारि बिफानाव हाबा मावगासिनो थानाय मावख'गिरि उमाकान्त रायआ पाटिलादहानि जानानै बादायलायनायाव बाहागो लादोंमोन। मेट्सनि जोबनायाव केच हमनो नाजानायाव दुखुनांथावै साखाथियाव थानाय फाक्का इन्जुराव सौग्रावदोंमोन आरो खर'आव गाज्रियै दुखु मोनदोंमोन। खर' बाहागोआव जोखोम मोननाय उमाकान्त रायखौ गोख्रैनो मानिकपुरनि महात्मा गान्धी मडेल देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नाथाय देहा फाहामगिरिया साबसिन फाहामथायनि थाखाय बङाइगावआव दैथायहरदोंमोन। नाथाय बङाइगाव लवार आसाम देहा फाहामसालियाव ECG खालामनायनि उनाव उमाकान्त रायखौ थैबाय होनना फोसावो। सुलुङा फोरमायनाय बादिब्ला उमाकान्त रायआ गौरीपुराव आबखारि बिफाननि सासे मावख'गिरि महरै खामानि मावगासिनो दंमोन। मागो दमासिनि बुब्लियाव छुट्टियाव गावनि न' मानिकपुर बरबिलायाव फैदोंमोन। नाथाय दुखुनांथावै क्रिकेटआ उमाकान्त रायनि जिउखौ अरायनि थाखाय बिदाय होबाय।